हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। एसएससी जीडीनि आपडेट फैदों लोगोफोर लेटेस्ट बेनो जाबाय एडमिट आरो स्टेटास नायनो हासिगोन। नाथाय सोर नायनो हागोन बिनि सायाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौनो होनो आखायाव लादों। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। दा गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ लोगोफोर एसएससी जीडीनि एडमिट फैबाय नामा एबा स्टेटास नायनो हाबाय नामा होननानै। दा फाइनाली फैबाय नाथाय सोर नायनो हाग्रोगोन आं बेखौ नोंथांमोना गासैखौ फारि होगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो अब्लानो नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सखौ बुजिगोन। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबायदि एसएससी इन्डियान आर्मि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दायो लोगोफोर जों थांबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना स्टाफ सिलेक्शन कमिशन मोनदों एसएससीआनो बेबो। दा नाथाय रिजना एसे आलदा बियो। दा बेनो जाबाय सेन्ट्रेलनि दा जोंनि नर्थ इस्टनि थाखाय नङा। थ' बेयाव नोंथांमोना स्टेटास अफ एप्लिकेशन फर कनस्टेबल जीडी मोनदों बेयावनो क्लिक खालामनांगोन आरो बेनिफ्रायनो स्टेटास नायनो हागोन। दा बेनो एडमिटआ डाउनलड जायाखै जास्ट जोङो स्टेटासखौल' नायनो हागोन। नोंनि एग्जाम सेन्टारा बहा जागोन आरो माब्ला जागोन बेखौल' नायनो हायो लोगोफोर। एडमिट डाउनलड जाथ'वाखै आरो एडमिट डाउनलड अपसना साननैसो उनाव जानो हागौ एबा आं भिडिअ खालामनायनि उनावबो जानो हागौ। नाथाय दायो नर्थ इस्टनि थाखाय गैथ'वा। थ' बेयाव बुंखादों लोगोफोर गाव गावबागाव आलदा रिजन थायो आरो बिनि स्पेसियेल वेबसाइट थायो बेयावसो जोङो डाउनलड खालामनानै लानो हायो। दा बिदिब्ला जोङो आसाम अरुणाचल प्रदेश मणिपुर बेबायदि थायो। थ' नोंथांमोना नर्थ इस्ट रिजनाव बेयाव थांनानै डाउनलड खालामनो हायो। बेनो जाबाय एसएससी NER। थ' नोंथांमोना बेयाव थांनानै अफिसियेल वेबसाइटनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हायो। दा बिदिब्ला जों प्रसिड नाव थ' बेयाव जों मोनसे अपसन मोनदोंमोन जों बेयाव थुनानै थ' बेयाव माबायदि हायो नै नोंथांमोना बेबायदि स्टेटास नायनो हागोन जेब्ला जोंहा नटिसआ फैयो। दा बेनो जाबाय रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बारखौ होथारनांगोन बेनिफ्राय नोंनि डेट अफ बार्थ होनांगोन आरो लोगोसे सिटिखौ नोङो सेलेक्ट खालामनांगन। बेनिफ्राय 8+7 खौ नोंथांमोना प्लास खालामना होनांगोन। थ' बेयाव खेबसा मोनदों आरो थ' नोंथांमोना होबानो जाबाय। 8+7 खौ नोंथांमोना 15 होनानै सार्च अपसनाव थुना हो अब्लानो जागोन। आरो बेजोंबो जायाब्ला मोनसे अपसन थाबावगोन बेयाव मोननैल' मोनदों बेनिफ्राय नोंनि नेमजोंबो नायनो हागोन। थ' नोंथांमोना बेखौ नायै चेक खालामबानो जाबाय। दा लोगोफोर जोंनि नटिस फैथ'वाखै जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। दायो लोगोफोर भिडिअ खालामनाय टाइमाव फैयाखै आरो दसे समनि उनाव फैनोबो हागौ आरो जेब्ला फैफिनगोन नोंथांमोना आं थारैनो आपडेटखौ होगोन। दा बेनो जाबाय लोगोफोर एसएससी जीडीनि आपडेट। दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। दा बेखायनो जों एडमिट डाउनलड खालामनो हायो लोगोफोर जेब्लानोखि गाव गावबागाव आलदा रिजननि थाखाय फैयो अब्लासो जों हानाय जायो। दा बेखायनो जों नैबाव फैबाय नै SSCNER.org.in आव नोंथांमोना फैनानै नायनो हागोन चेक खालामनो हागोन। दा बेयाव माखासे आपडेट फैदों एसएससीनि नाथाय जीडीनि गैया जायफ्रा MTS बा दिल्ली पुलिसाव होदोंमोन थ' नोंथांमोनासो एडमिट बेबायदि मोनसे आपडेट मोनो बेयाव। थ' नोंथांमोना नाय रेसेन्ट आपडेट्स दङ बेयाव नोंथांमोना बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो जेब्ला एसएससी जीडी फैगोन अब्ला बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनानै जोङो लानो हायो। दा बेनिसोमोन लोगोफोर एसएससी जीडीनि लेटेस्ट आपडेट।